Good morning लोगोफोर हाय दिनैनि भिडिअखौ नायगोन होनना आसा खालामबाय मार्केटाव थांदों जोङो नै दासो न'निफ्राय ओंखारबोबाय नोंथांमोना नायलांबाय थादो लेट्स गो लामाफोरानो मोजां नङा दाबो फिस जायाखै मार्केटाव थांदों जों बे जों गामिनि जोंनि शिव मन्दिर बेयाव गेदेर फुजा जायो बेखिनिनिफ्राय मेन हाइरड मोनबाय मोनसिगोन सालबारि टाउनखौ जोंनि सालबारि मेडिकेल सरकारि मडेल हस्पिटाल बेयाव थाव सोनो हागोन सोरबाफोर थाव गैयाबा सालबारि टाउन मोनबाय जोङो मार्केटाव हाबग्रो आरो जोङो एसे न'आव थांना फैग्रो आरो टाउना सालबारि टाउना नै बेयावनो हाबगोन जों दा र' नै आं न'आव आलासि जानो फैदो माइबो लामदो दिना थांबाय नालाय एसे बोरैबा जाजोब्बाय लाइ मैगङा बान्दा कबियाबो गदाय नालाय बारा जाबाङाखै जाबाय जाबाङिखौनो मेथाइ गुरु सोना दोन हराव ओंखारदोंमोन दा गाङा गुनानै गदङा हामना खुरनानै थायो सुलुङानै मोनबाय दं नै गदं खिथि नै गदङा सोरबाफोर इदि माबाना जायाखैबा जा अखानायै फुङाव एरख' होमबानो मोनगोन सानजाबा दाउफोरा जायो नै दोम नै सुलुङा नै दासो गोदान एरख'दो मोननै गरं मोननैनि बिदिनो बुरजा बुरजा हाबना थायो गाङा गुनानै दंबावो ओइ बेसेबा फिसा खुरनानै थायो एरख'नो खस्थ'थार जायो सेखा बिजौ गोनां नांगौ नै नैयावनो दङ नै ब्रैल' मोनबाय नै ओइनो हाबलांजोब्बाय नै गदङानो मोनथामखानो सोरबा गरंखौ सिनायाबा नायनानै ला र' नै गदङा बिदि थायो नै ओंखारलांजोब्बाय बिदि माबा बिलाइफोर सिंफोराव खुरनानै थायो बिलाइफोरखौ बोखारबानो मोनो नै आखायाव नै बेयो जाबाय ओरैनो सायाव ओंखारना थानाय ओइनो सिमाखाव दं ओइनो नै बेयाव जोंहा माल लायानो एसे दखानाव माल दखान ए 100 ग्राम पेकेट आयो जाबाय दखानाव माल हरग्रा कमस्टाफोर फन रायज्लायनि না ওগুলো লাগবে না আপনার ই আছে নাকি माल लांबाय थायो 100 ग्राम थावखौ माबाखौ लिटारसे ओमफ्राय स्राब एक्सेलर नै आदाया माल हरदो दखाननि माल थार गुमै दखानाव माल हरग्रा मालिक Nah, nah, Indro.
नायानो बारा मोजां गैया ना नायदो रं ना सिंगिया सालान नामा ना सिंगि दं बेफोरो सालान गोजा लकेलानो गैया नै दा जोङो न' मोनफैबाय ओंखारनोसै गारिनिफ्राय नै जोंहा अनुष्कायाबो मोनसे एबेयाव साम' जाबाय